স্যার রঞ্জিত দেববর্মা বরং গোনাংসিনি স্যার পূর্ণচন্দ্র জমাতিয়া বরং গোনাংসিনি স্যার বিশ্বকেতু দেববর্মা যে পুরো মারাयै অফার गोबां रोजा खायसे 1500 crores डेवलपमेंट बागै रां याफाजाखाय प्राय 14टा बीएससी चेयरमैन आरो याफाजानाय ओबा हायकेनो खरगनि मिनिस्टार त्रिपुरा राज्य वनर याफानाय किन्तु आं तिनि प्राउड फील खायो सिनि 24 रामचंद्र कॉन्स्टिट्यूएंसी ऑनरेबल एमएलए मिनिस्टार सिनि बागै बर'कया हानि अधिकार जों माना नांनाय हिसे आजागो मिनिस्टार पोस्ट न लाख तिरुवे हानि बागै सैक्रिफाइस खायै दङ अथच कयेकजन पलिटिकल पार्टी लिडारक जोंनो सेजावै तिनि मोनै कक सावो नरकनाव जों आपिल खायो श्री राजा चरण देबबर्मा सार नरकनाव जों आपिल खायो बरं गोनांसिनि बिपिन देबबर्मा सार नरकनाव जों आपिल खायो ओ चबा शुधुमात्र त्रिपुरा माथानि चबाया ओ चबानि बिसिरताय सारा 20,000 सिनि त्रिपुरा सारा लाखिनानि बागै चबासे आमानि बागै जत्त खानसांनि चबा माथायनाय दिनै आइ सानो आं सिनि फर्मार टीएसएफनि प्रेसिडेंट सिनि सार अलिन्द्र रायनो आं दिनै मुइतुमानो हायसे जों खोनाखा बिनि हिस्टरि बिनि इतिहास একটা টাইমো जेपुर बरक आंदोलन खायो बिनि कान्नानि रिपर्टरसे किसिं मेसि क्रिसन खोनागौ थाङो त्रिपुरा राज्यनि कतर नेता मन्त्री रकबाय रां बेग अभार खायजाका ताकु गलेन्द्र नों अबाहाय आंदोलन खायो तामो माना